खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामाजासे नायलांदो। लोगोसेनो गुरैयै खावलायो, सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो, जाहाथे नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो नोंथांमोनलागै आखायाव लादों। बे सप्तानि गेजेरावनो थाबैनो बिटिआर सरकारआ फरेस्ट डिपार्टमेन्टआव गासै 612 सानो साख्रिनि थिसनथाइ होगोन होनना बुंदों इएम रनजित बसुमतारीआ। बिपिएफ सरकारआ गासै 1100 सुबुंफोरनो जानला मोनला इलिगेलहै साख्रि होना गालांदोंमोन, नाथाय गासैनियाबो नन सिएसबि गोजामोन होनना बुङो बिथां रनजित बसुमतारीआ। बिपिएफ सरकारआ जानला मोनला साख्रियाव थिसनलाबायना गालांनाय गासैनिबो साख्रिखौ फोसाबनानै सिस्टेमेटिकेलि साख्रिखौ होफिनगोन होननानै बुङो इएम रनजित बसुमतारीआ। भेरगाव जौमा फरायसालिया सरकारनिफ्राय गनायथि मोननायनि थाखाय गोजोननाय आरो रंजानायजों साबायखर बावनाय हाबाफारि मैया 19 फेब्रुआरियाव लादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ हांख्रायनाय जादोंमोन। लोगोसेनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो बाहागो लानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'निसिम साबायखर बावो। बिटिआरनि सिएमनि अननायाव आरो बिथांनि नाजानायावनो भेरगाव कलेजआ सरकारनिफ्राय गनायथि मोनबाय होनना बुङो। लोगोसेनो भेरगाव कलेजनि इनफ्रास्ट्राक्चारनि मुङाव 50 लाख रांबो होदों होनना बुङो बिस्वजित दैमारिया। आसाम सरकारआ सोलोंथाइ इडुकेसननि बेलायाव आसलते मा खालामगासिनो दङ? गोबां साननो गोनां जानानै फैदों। आसाम सरकारआ सोलोंथाइनि फारसे बेसेबां गुरुत्व होदों? गिदिर सोंथि रायजोफोर। दिनै जोङो मिथिना मोन्दों खुगायाव गोदै गिदिर थांखि, नाथाय खामानिखौ माबायदि नोजोरजों मावगासिनो। मेट्रिक आनजादा सोलिगासिनो दङ। क'क्राझार डिएन हिम्मतसिंगा हाइ स्कुलआव सोंलु बिलाइया बेले-बेजे। जेराव समाज बिगियान फैनांगौमोन, नाथाय फैबाय गोरलै बिगियान। जेराव आनजाद होगिरिफोरा गोनो-गोथो। बे बेले-बेजेनि सायावनो बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों। बेले-बेजे पेपारखौ मोननाय लोगो लोगो पुलिस थानासिम लानानै थाङो आरो गुबुन पेपारखौ लाबोनानै आनजादखौ खुङो होनना फोरमायदों बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआ। आथिखालाव आसाम सरकारा सोलोंथाइनि सायाव बेसेबां सिरियास, बेयावनो जोङो बुजिनो हायोदि खनसेनि उनाव खनसे गोबांबार गोरोन्थिफोरा जाबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेराफारसेथिं धेमाजि जिल्लानि जनाइआव मुरखंसेलेक गार्लस हाइ स्कुलआव 4 ग्रेडआव मावग्राया स्कुटियाव माखासे सोंलु बिलाइ आरो फिननाय बिलाइनि जेरक्स कपि लानानै फरायसालिनि सिङाव हाबगोन गेटआवनो पुलिसनि सिग्रोमनायाव हमजायो। मिथिनाय बादिब्ला बे फिननाय बिलाइनि जेरक्स कपि एबा नकलखौ गाहाय फोरोंगिरियानो खालामदोंमोन। बेनि दायनिगिरि साब्रैखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोन्दों। सानै फोरोंगिरिजों लोगोसे कम्पिउटार दखानि आरो 4 ग्रेडआव मावग्रा। रायजोआव रां दाहार होग्राफोरखौ पुलिसनि गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोनगासिनो। जायफोरा सुतनि रां दाहार होयो, बिथांमोनखौ आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै गोख्रों एक्सन लानायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव नुबोगासिनो दङ। नोंथाङा जुदि गुबुननो रां दाहार होयो, गाबोन नोंथांनि सायावबो फैनो हागौ पुलिसनि गोख्रों एक्सन। लखिमपुराव सा 26 रां दाहार होग्राफोरखौ पुलिसआ हमदों होनना मोनथिनो मोन्दों। नारायणपुर, बिहुपुरिया, डबकायावबो सा 10 रां दाहार होग्राफोरखौ पुलिसआ हमदों होनना मोनथिनाय जादों। गामि गामि हाबनानै रां दाहार होग्राफोरखौ हमजोबनो आसाम सरकारा थांखि लादों। बे समाव पलिटिक्सनि गिदिर आपडेट्स लानानै फैदों रायजोफोर। क'क्राझार जिल्लायाव कंग्रेसनि जानानै फैगौ लकसभा बिसायख'थियाव गर्जन मोसाहारिया गेलेगोन होनना मिन्थिनाय जादोंमोन। नाथाय बे समावनो क'क्राझार जिल्ला कंग्रेस दोलोनि गाहाय नेहाथारि आफादगिरि लोगो आफादगिरिया कंग्रेस दोलोखौ नागारनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव हाबबाय होनना खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। एबसुआ सोरखौ सापर्ट खालामगोन लकसभा बिसायख'थियाव? बे सोंलुनि फिननायखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होदों दि जाय दोलोआ बर' हारिनि थाखाय सानग्रा, बर' सान्थि सुक्तिनि आद्रा थानाय क्लजफोरखौ जाय दोलो एबा जाय बिजाथिया मावफुंनो हाथावना एबा मावगोन, बेबायदि बिजाथिखौ एबा दोलोखौ सापर्ट खालामनो सिन्था सरसा खालामबाय थादों होनना बुङो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ।
बे बाथ्रानि सायाव गोबाङानो बुंगोन आरो सानना लानो हायोदि क'क्राझाराव एबसुआ इउपिपिएलखौनो सापर्ट खालामगोनखौ 99% नुहुरो, नाथाय दासिमबो डिसिसन लाथ'वाखै होनना बुङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। सानथालि फरायसा आफादा धरना होदों। गसाइगाव जिल्ला सानथालि फरायसा आफादनि बानजायनायाव मैया 19 फेब्रुवारियाव एसटि आरो हानि मोनथायनि दाबिखौ लानानै गसाइगाव महकुमा बेंगिरिनि लांगोनायाव 3 घन्टानि हरजिखावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। धरनानि गेजेरजों माखासे दाबिफोरखौ मावफुंना होनो थाखाय दाबि खालामदों। थांनाय 1992 निफ्राय 1998 मायथाइसिम आरो 2014 मायथाइयाव हारियारि दाङाबाजियाव जिउ खोमानांनाय आरो न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनिबो दाबि खालामदों आरो थांना थानायनि राहा लामाखौबो खालामना होनांगौ होनना दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। फैगौ ल'कसभा बिसायख'थियाव जुदि इउपिपिएल आरो बिजेपि जथाय सरकारा जुदि देरहायोब्ला बिटिसिआ मा जानो थांगासिनो दङ बुंदों डिजिपिनि दैदेनगिरिफ्रा। फै जोङो खोनासंनि। दल द्वारान्चल जनसंगम परिसंगम होननानै मोनसे दल सालायबोबाय थादोंमोन। उद्देश्यआ जाहैबाय मोनसे जे बे दुवार हालामखौ लानानै मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन। दा बे समाव बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दुवारान्चला सानबाय जे जोंनि आलादा रायजो बिनायनि दा मोनसे परिबेस गैथ'वा, जायनि जुनै जोङो गथै डिजिपि बा दुवारान्चल बिग्रा दल संगठनफ्रा जोंनि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय। बाथ्राया जाहैबाय जे बिटिसिखौ रैखाथि होनायनि सार्थआव जोङो मानोना मिन्थिगौ जे जोंनि बे बिटिसिआ स्क्रेप जानो थांगासिनो दङ। मानोना बुंनो थाङोब्ला बे बिटिसिआ थायाबा जोङो सोरनि जुनैहाय रायजोखौ लाबोनो नागिरदों। दा जोङो बेखौनो नोजोर होनानै गोथौयै सिन्ताधारा खालामनानै जों नायनानै नुबाय जे जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो हायाबा फैगोन समावहाय जोंनि बे हालामा माने गोसोम जोमै दाखिनाय बादि मोनसे सम सफैसिगौ आरो। मानोना नोंथांफ्रा मिन्थिगौ आसाम सरकार आरो बेजों लेङाइ फेङाइ थाफानाय जे दल संगठनफ्रा दिनै सरकार जायफोर सालायनानै दङ बिथांमोना बिटिआरखौ संबिधानिक मर्यादा होनो जुनै पार्लामेन्टआव लांनो थांगासिनो दङ। बिनि मानिया मा जाखो? बिनि मानिया बेनो जाहैबाय जे बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा जोंनि जे मोनखानाय बिटिसि 2003आव बियो स्क्रेप जानो थांगासिनो दङ। मानोना 6 सिडुलनि संबिधानाव मोनसे काउन्सिला मोननै स्टेटास मोना, संबिधानिक भाबे मर्यादा मोना। अब्ला नोंथांमोना बुजिनानै नायदो, नोंथांमोना बिटिआरखौ लानो ना बिटिसिखौ लानो? जे बिटिसिआनोखि अटल बिहारी बाजपेयी एलके एडभानिया बर' आरो बेहाय थानाय गासै कमिउनिटिफोरनो मान सन्मान सहकारे लाल बाथि सहकारे मोनसे सेफगार्ड होनाय बुलेट प्रुफ बादि बे एलेखानि मानसिफोरखौ अननानै सोबख'नाय नादबनाय गादब जानायनिफ्राय जेन' आसाम हादोरनिफ्राय रैखा मोनो, जेन' बे एलेखाखौ गावसोरनो खुंथाय खुंनो हायो, बे रोखोमै माने पावार फांसन फाइनेन्सियेल पावार फांसनजों लोगोसे जे आसाम रायजोआ जे बोसोरखिया बाजेट मोनो सापस हमना लादो 1 लाख करोड़, बिनि प्रत्येक बाजेटनि सालाना 10% होनांगौ होननानै बे रोखोम फाइनेन्सियेल एसिस्टेन्टजों होनायजों लोगोसे बिटिसिखौ गठन खालामदोंमोन। दायो नोंथांमोना बिटिसि आरो बिटिआरनि एकर्डखौथ' नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिगौ जे बिटिआरआव दानि बिटिआर जे बिसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो थांगासिनो दङ बेहाय जेबो गैया। थगायनानै खालामनाय, दिन्थिलायै एकर्ड खालामनाय, निस्सय बेवहाय नोंथांमोना बुजिनो हायो बे एकर्डआ मा रोखोम जागोन। दिनै गासिबो प्रकाश जाजोब्बाय जे बिटिसिआ एसे मोजांमोन, मान सन्मान सहकारे जायफोर एकर्डखारिफोर बिथांमोनाबो जेल हाजतआव जायफोर दंमोन गासिबो गजोबदों। प्रत्येकता थारमाने बुजिनो हायो जे बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै जेन' बिटिसिखौ डाइल्युट खालामनो हायो, बिटिसिनि दालाय दासाफोरखौ दानखांजोबनो हायो। मानोना हेमन्त बिश्व शर्माया मेगन सानाय दंमोन, मानोना जोंनि बे बिटिसिआ आर्टिकेल 244A मतन मोनसे अट'नमास स्टेट बादि बेबादि खुंथाय गोहोआ जोंनाव बिटिसिआव दंमोन। दा बे जिनिसखौ हेमन्तआ नायनो हायामोन, जायनि जुनै बेखौ बोरै सिफायनो हायो? बे सिफायनायनि जुनैनो बिटिआर एकर्डखौ दिन्थियालासे जायफोर सागानखारि भलाय फुस्लाय धमकि समकि होनानै जेरैखियाब्लाबो साइन टाइन लाहोनानै दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। नोंथांमोना संबिधान फरायनानै नायनो हागोन माला स्टेटास मोनना काउन्सिलावलाय। नोंथांमोना जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक जाबायबा बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप, थारमाने ससान घाटआव थांनो 2-3 मासल'सै। दा जुदि बिटिसिआनो थायाब्ला जोंनि रैखा कवचानो थायाबा जों सोरनि जुनै रायजो आलादा रायजोखौ बिनो नागिरदों, जायनि जुनै जोङो दोनथ'नांगौ बाध्य जाबाय। दे नोंथांमोना मिन्थिगौ अलरेडि गभर्नरनिफ्राय नटिफाइड जाबाय बिटिआरआ
दा जायनि जुनै एमपि नांगौ एमपि जायखौ जों देरहाहरगोन जे गुलुं गुजुं जानानै दङ जे पार्लामेन्टआव थिग खालामहैगोन मबेया थिग मार नाट बुलथुवा माखौ मारिनांगौ टाइट खालामनांगौ बिनि जुनै जोंहा प्रतिनिधिनि दरखार दङ जायनि जुनै जोङो बिपिएफ दोलोखौनो सायख'दों